बैसागुनि हा नङा बै बैसागुनि फुरा नैबे उन्दैफोरनि नैबे गिदिरफोरनि नैबे फेमिलि नोंसोर गासिबो देखायजोबसै आङो ओमफ्राय नैबे दा ट्रेन्डिं सोलिबाय थानाय ब्लेक कालारनि आर'नाइ नैबे नर्मेल आर'नाइ ओमफ्राय आरो नै बेबायदि शार्ट ओमफ्राय नै गथ'फोरनि थाखाय दख'ना गासिबो ब्लाउसाबो सहैगासिनो दङ आङो नाव बिराद मानसिफ्रा माने बैसागुनि आर'नाइ वेस्टकट सोंहरगासिनो ओमफ्राय आङो माने एसे देहा सुख गैयैजों बेजों लोगोसे आरो न'आव एसे खामानि दंमोन नालाय बेनि थाखायनो आं भिडिअ लाबोनो हायाखै सफैना दंखायोमोन नै आंनावहाय दा आं मोनसे देखायनि फार्स्टआवनो दा बिराद मानसिफ्रा आंनाव बिराद बुंहरगासिनो दङ ट्रेन्डिं सोलिबाय थानाय आर'नाइ आरोना ब्लेकआव ब्लेक आगरनि आर'नाइ बेखौबो नै मोनसिगोन आरोना जोंनि दखानावहाय मेल्ला दङ दा थाब बुंहरबानो जाबाय स्टकआव बुरजा दंखायो बियो दा बेबायदि बिदिबो मोनगोन ओमफ्राय नैबायदि खेवनानैफोर थाला आं आर'नाइखौहाय ओमफ्राय माखासे ओमफ्राय आरो इन्दिनि फार्स्टआवनो आङो दा माने ओरैबायदि मोजां मोनदों आङो सेमि इन्दि आरोना इन्दि नंजोबा ओरैबायदि मोजां जाखागोन बियो गरमाव गाननोबो नै प्लेन आरोना बियो गासिबो साइजआव मोनजोबगोन बेखौ सोरनो नांगौ थाबनो अर्डार हरबानो जाबाय गोजान गोजानाथ' माने सहैनाया बिराद गोबाव लायो नालाय बैसागुआव गाननो मोननाय बायदि थाब अर्डार खालामहरबानो जाबाय आरोना नै बियो साबसिन आरोना बिराद मोजांथार बियो बेखौ एसे स्टेन्डार्ड सिख्लाफोर गानबा एसे आदैमोन नोंसिनि थाखाय आरो मोजां बुंबाय बेखौहाय बिरादनो ओमफ्रायो बे क्वालिटियावनो बे सिटआवनो आरोना नैबायदि आगर गोनांबो मोनगोन आरोना एकदम बिराद थान्दा बिराद मोजांखा बैसागुआवथ' एसे गरम जाहैखायो नालाय सिटखौ बिराद मोजां मोनदों आङो बांद्राय दामनि नङा आरोना खम दामावनो बिराद मोजां क्वालिटिनि मोनगोन आरो ओमफ्राय बे मोनसे जाबाय ओमफ्राय नैबे कालाराव दङ बियो एकदम गोदान गोदान रावबो अर्डार हरथ'वाखै दाबो मिथियाखै नालाय सफैनायखौ ओंखायनो नोंसोरो जेखौ बुंदों नोंसोर मोनहाङा आरोना आरो मोनसे बिराद मोजांथार सिदा थान्दानो ओमफ्राय आरो बे कालारनि मोनसे दङ ओमफ्रायो दहायनिखा नै मेल्ला साइजआव मोनजोबगोन आरोना बे प्लेनखौहाय आरो जेबो गैया बेवहाय ओमफ्राय दा जालायबाय गिदिरफोरनि दा जोबबाय नालाय दा नै उन्दैफोरनोथ' देलायहोनांगोन नालाय गथ'फोरनो नै बे जालायबाय आरोना गिदिरफोरनि थाखाय एकदम आगै थांगोन आरो आं बांद्राय देखायनो थाला उन्दैफोरनिखौहाय माने नायबानो मोनगोन आरो दा फिसा ओमफ्रायो गिदिरफोरनियाव नैबेयो बै माबानि आरोना बे जे गानबाय थाखायोना बे सोलिबाय थायो बेबायदि आरोना बियो दा ब्लेक कालारनियाथ' बिराद दिमान्डखा ब्लेक कालारनि बांद्राय दामनि नङा गासिबो दाम खमनिजोब ओमफ्राय दाम गोसानि सफैगोन गाबोन सफैगोन ना बियो दाम गोसानिया आरो नै बियो बेखौ जाबाय उन्दै थावखौ बिराद मोजां मोनो आरो रेड काउन्टखौबो मोनगोन मा साइजनि नांगौ मोनदों आरो बेयो दहायो सासे मानसिया लांबावगोनसो आरो बेखौ नैबे
गथ'फोरनि दख'ना रेडिमेड गासिबो मोनगोन आरो ना ओंखायनो बेफोरबायदि ओमफ्राय मा होनोलाय गामसाखौलाय मादै खिन्थाबावनो गामसाबो दङ ओमफ्राय गामसाया मोननै खालारनि दंथ'यो आरो ना दा नै नैबे मोनसे ओमफ्राय नैबेयो इन्दिनि आर'नाइ आरो ना दा बेखिनियानोसै हौवाफोरनिखौ देखायजोब्बाय आरो ना गाबोनहाय आङो नेक्स्ट भिडिअ जिखुनु ब्लाउसआबो बानायहोगासिनो दं नालाय ब्लाउस बानायहोनायखौ सफैबा दख'नाजों ब्लाउसजों ज' बानायगोन आरो ना आङो ओमफ्राय आर'नाइ माबायाव वेस्टफोरा संहरगोन आरो ना ओमफ्राय बे मानसिफ्रा सोंहरदों ना बे फुल आर'नाइनि सार्टआव जे सार्ट बानायहोदोंमोन ना बेबो सफैसिगोन ओमफ्राय बेखौ एसे एभेलेबल मोननाय नङा आरो ना जाय आंनाव माखौ मा साइजनि नांगौ बेखौ बुंहरबासो आं बानायना हरगोन आरो ना बे फुल माने आर'नाइनि सार्टखौ आरो दा बेखिनियानो दंसै बेखिनिखौहाय सोर माखौ बिहरो बिहरबानो जाबाय आरो ना लोगोफोर